हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो लानाय जादों। दायो SLVRP एबा स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्टनि मोनसे अफिशियेल साइटआव जोङो फैबाय आरोना SLVRP नि साइटआव नोंथांमोना जायखिजाया ब्राउजार लानानै बेवहाय नोंथांमोना SLVRP बेबायदि टाइप खालामनानै एबा स्मल लेटारजोंब्लाबो जागोन बिदि टाइप खालामनानै सार्च खालामोब्लानो जों बे अफिशियेल साइटआव हाबफैनो हागोन। नोंथाङा गोजौनि फार्स्ट लिंकआव थुब्लानो जों बेसिम सफैनो हानाय जागोन। गोजौआव नोंथांमोना नुनो मोनखादों लिंकआ बेनो बेबायदि टाइप खालामनानैबो नोंथाङा सार्च खालामनो हागोन आरो डाइरेक्टलि। दायो बे इन्टारफेसआव जोङो मोनफैनो हाबाय आरोना। दायो जों मा नटिस नायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोसे नोंथांनिसिम फिसा रिकुवेस्ट खालामो जे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङा गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। दायो जों गिबियाव गोजौआव बेबायदि मोनसे गोदान आपडेट एबा नटिस फैदों। जों बियो माने फारि फारि जों नायगोन AB कनस्टेबल, UB कनस्टेबल आरो लोगोसे जोङो आसाम पुलिस AB SI आरो UB SI लोगोसे कमान्ड' SI नि सायावबो आरो कनस्टेबल ड्राइभारनि सायावबो जोङो एडमिट गोदानै मोननो हागोन। बिनिनो जोङो नटिस गासैखौबो जोङो फारि फारि नायलांगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरोबाव फिन खनसे नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामबाय आरो जायफोरनाखि नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय जे नोंथांमोना भिडिअखौ नायाब्लाबो जागोन। दायो जों गिबियाव गोदानै मोनसे नटिस नुनो मोनदों। एप्रिलनि 1 तारिखआवनो जोङो नुनो मोनदों। बेयो जाहैबाय फिजिकेलि नोंथांमोना पास जानानै दङमोन नोंथांमोननि थाखाय बेयो जाबाय AB कमान्ड' बेटेलियन साब इन्सपेक्टर आरोना SI नि थाखाय। बेनि साइक' टेस्टआ माब्ला जायो बेनि डेटखौ जोङो नायगोन आरोना। जाय एडभार्टाइजमेन्टआ अक्ट'बर 2023 आवनो ओंखारनाय जादोंमोन आरोना। बेनिफ्राय जाय नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा नैबेहाय क्लिक खालामनानै होब्लानो बियो डाइरेक्टलि पेजआव थांगोन आरोना। नोंथाङा एडमिटखौ डाउनलड खालामनो हानाय जागोन। अब्ला जोङो बेखौ नायनोसै माब्ला डाउनलड खालामनो हागोन। बेनि पस्टआ दंमोननाय 51 पस्ट दंमोन आरोना साब इन्सपेक्टर AB आसाम कमान्ड' बेटेलियन। जों दानिया नायनोसै माब्ला जोङो बेनि साइक'मेट्रिक्स टेस्टखौ लानाय जागोन। 7 तारिख एप्रिलनिनो 7 तारिखआव बेखौ लानाय जागोन। 4th आसाम पुलिस बेटेलियन काहिलिपारा गुवाहाटि नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों। दानिया जोङो एडमिटखौ माब्ला डाउनलड खालामनो मोनगोन नैबे नोंथांमोना अफिशियेल साइट बेहाय नुनो मोनदोंना बेहाय थांनानै नोंथांमोनहा 11थानिफ्राय बियो डाउनलड खालामजागोन आरोना AM निफ्राय 2 तारिख एप्रिल खालि। बेनिफ्राय नोंथांमोना एडमिटखौ माबोरैहाय डाउनलड खालामगोन होननानै बुङोब्ला एप्लिकेसन नाम्बार आरो लोगोसे नाम एबा डेट अफ बार्थ नोंथांमोना बेखौ होनानै डाउनलडखौ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय गासैबो डाउनलड खालामनायनि प्रसेसा सेम जाजोबगोन। ड्राइभार कनस्टेबलानो जाया मानो बेनिफ्राय AB UB आनो जाया मानो गासैबो एखे। नोंथांमोना AB UB निखौथ' अलरेडि मोनबाय जानांगौ। थेवब्लाबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों एसे नायफामफिननाय जागोन। दानिया जोङो नेक्स्टआव गुबुन मोनसे नटिसखौ नायनोसै। जों गाहायाव जे जायहा 29 मार्च खालि बियो आपडेट फैदोंमोन बेनो जाहैबाय AB आरो UB। दायो बेनि एग्जामखौथ' जन हिसाबै बिथांमोना होनाय जागोन एबा डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना लिरनो मोनाबो जानो हागौ। बेवहाय 1645 माने कनस्टेबल UB आव दंमोन। बेनिफ्राय 2300 पस्टनि बेहाय AB कनस्टेबलाव दंमोन आरोना। बेहाय बिनि अनगायैबो भेरियास पस्ट नोंथांमोना दंमोन आरोना नोंथांमोना नुनो मोनदों। दायो बेयाव AB आरो UB कनस्टेबलनि थाखाय जोङो बेवहाय मोनसे नटिस मोननो हादोंमोन जे बेनो जाहैबाय 12 तारिख मार्चनि 12 तारिखआव नोंथांमोना मोननो हादोंमोन सिगाङाव पेटनि रिजाल्ट सामथिं पइन्ट्सआव जायनाखि नोंथांमोना थालांदोंमोन बेवहाय जानांगौ 1:3 बा 4 फोरजों लांनाय जानो हागौ। थिग बिनि उनावहाय नोंथांमोना मोनसे गोदान एनाउन्स खालामफिनदों जे नोंथांमोना 1:5 नोंथांमोना मोननो हाफिनबाय। बे बिनिनो मोनसे फोसावथाय। बेजों लोगोसे नोंथांमोनहा बेनि रिजाल्ट चेकखौ जायफोरनाखि सामथिं पइन्टआव थालांदोंमोन नोंथांमोना जुदि गाखोफिनदोंब्ला नैबे 29 मार्च खालि नोंथांमोना चेक खालामनानै लानो हाफिनगोन होननानै बुंदों। एबा नोंथांमोना अलरेडि बे डेटआ थांबाय नालाय जेनेबा दायो नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै मोनफिनबायानो जानांगौ। सोरबा सोरबा गाखोबाय जानांगौ नोंथां रिटेननि काटअफआव गाखोबाय जानांगौ आरोना। अब्ला बिनिनो मोनसे नटिस बियो जे एप्रिलनि 1 तारिख खालि नोंथांमोनहा बे कनस्टेबल AB आरो UB नि रिटेन टेस्टनि थाखाय एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हानाय जासिगोन। बियो बिनिनो नोंथांमोननिसिम मोनसे खौरांमोन। दायो बेयो थांबाय।
दायो एडमिटखौ नायनो थाखाय बियो गासैबो सेम प्रसेसआनो जागोन आरोना नोंथांमोना बेवहाय एडमिट कार्डनि मोनसे अपसन नुनो मोनोना बेवहाय नोंथाङा क्लिक खालामब्लानो बियो बेबादि रिडाइरेक्ट जागोन आरोना बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय होनो गोनां नोंथांनि एप्लिकेशन नाम्बार बेनिफ्राय केन्डिडेट्स नेम बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना टाइप खालामनांगोन बेवहाय जेरैबायदि नुदों नोंथांमोना बेबायदि टाइप खालामनानै केपसा होनानै नोंथांमोनहा लगिन खालामब्लानो नोंथांनि एडमिटखौ मोननो हानाय जागोन आरो नोंथाङा जुदि माबा मोनसे एडमिट मोननायाव प्रब्लेम जायोब्ला बेवहाय हेल्प नाम्बार होनाय जादों नोंथाङा बेवहाय हेल्प लानो हागोन एबा कल खालामनानै नोंथांनि सलुसनखौ खालामनानै लानो हानाय जागोन दानिया दङ गुबुन मोनसे जोङो कनस्टेबल बियो ड्राइभार नङा होमबा कनस्टेबल ड्राइभारनि सायावबो जों नायनोसै जेनाखि नोंथांमोना कनस्टेबल ड्राइभाराव सेलेक्ट जानानै दङ एबा नोंथांमोना स्किल टेस्टआवबो सेलेक्ट जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना रिटेन टेस्टनि गोनांथि दङ अब्ला जोङो बिनि नटिसखौबो नायदिनि जे नोंथांमोना स्किल टेस्ट होखांबाय बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट जाबाय रिटेन टेस्टनि थाखाय अब्ला बेयो रिटेननि थाखायनो मोनसे खौरां दानिया जोङो रिटेनखौ माब्ला होनो गोनां एबा होनांगौ जों बेखौ नायनोसै 6 तारिख एप्रिलनि बे डेटआव एग्जाम जागोन आरोना गासैबो एग्जामाव नोंथांनि माखासे एडमिटआव थानाय इन्सट्राक्सन्सफोरखौ नोंथांमोना फल' खालामनानै थांनो नांगोन आरो लांनांगौ जिनिसफोरखौ लांनांगोन अब्ला जोङो बेनि सोमोन्दैबो नायगोन जोङो मा लांनांगौ 1 तारिख एप्रिल खालि नोंथांमोना डाउनलडखौ बानायनानै लानो हानाय जागोन 11 AM निफ्राय बेनिफ्राय एडमिटखौ डाउनलड खालामनायनि प्रसेसआबो सेम प्रसेस आं सिगाङाव जेरैबायदि होदोंमोन आरो बेवहाय मेनसन खालामनाय दंदि नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बार होनांगोन नाम होनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होनो नांगोन बेनिफ्राय केपसा होनांगोन हार्ड कपि जा एडमिट कार्ड बेखौ प्रिन्ट आउट खालामनायखौ लांनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना आइडेन्टिटि कार्ड जे अरिजिनेल जे आधार कार्ड बा पान कार्ड ड्राइभिं लाइसेन्स जिखुनु जा मोनसे बा भटार कार्डब्लाबो जागोन दानिया बेथ' मोनसे नटिस हिसाबै नोंथांमोननो होनाय जादों बेयाव गासैबो मेनसन खालामजोबनो हानाय जाया एडमिटआव जानाखि नोंथांमोननि एडमिटआव माखासे इन्सट्राक्सन्सफोर बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै फल' खालामनानै लांब्लानो जाबाय अब्ला नोंथांमोना बेहाय होनाय टेक्निकेल सापर्ट मोनसे टल फ्रि नाम्बार होनाय जादों बेवहाय कल खालामनानै नोंथांनि सलुसनखौ खालामनानै लानो हानाय जागोन बेवहाय 10 AM निफ्राय 5 PM सिम नोंथांमोननो बे सान्सेस एबा सुबिदाखौ होनाय जादों दानिया बे नटिसआ जाहैबाय 26 तारिख मार्च खालि होनाय आरोना बेयो जाहैबाय 164 पस्टनि एबा भेकेन्सिसनि कनस्टेबल AB आसाम कमान्ड' बेटेलियन बेनि थाखाय बेयो जाबाय मोनसे नटिस दायो नटिसआ बेबायदि गेवबाय आरोना बेनि भेकेन्सिसआ जाहैबाय जों नुनो मोन्दों 164 पस्टनि AB आसाम कमान्ड' बेटेलियन जोङो माब्ला जायो जों बेखौ नायनोसै आरोना 27 मार्च खालि बियो आपडेट जादोंमोन बेनिफ्राय जोङो बेनि साइक'मेट्रिक टेस्टआ माब्ला जायो होनोब्ला 7 तारिख एप्रिलावनो जागोन आरोना बे SI जोंनो जाहैगोन बियो बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों 4 आसाम पुलिस बेटेलियन काहिलिपारा गुवाहाटि बेवहायनो जागोन आरोना बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांनि एडमिटखौ 2 तारिख खालि नोंथांमोना डाउनलड खालामनो हानाय जागोन 2 तारिख एप्रिल खालि नोंथांमोना 11 AM निफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोननिसिम बेस्ट अफ लाक नोंथांमोना जायफोरनाखि मोजाङै एग्जामखौ लिरगोन नोंथांमोना खाथां साख्रि जानानै फैगोन जेराव CM बिथाङा बुंदोंमोन जे बे बोसोरावनो एबा अक्ट'बरावनो नोंथांमोननो थाबैनो जबखौ होगोन एबा आसाम पुलिस कामान्ड'आनो जा ड्राइभार कनस्टेबलानो जा ABUBआनो जा एबा SIआनो जा गासैखौबो नोंथांमोनखौ अक्ट'बरावनो जइन खालामगोन होननानै बुंनाय बादि नोंथांमोना थारैनो मोननो हायो जाहाथे बेखौ आसा खालामबाय आरो नोंथांमोननिसिम आशीर्बाद बावहरबाय माय भारत टेक चेनेलनि गेजेरजों अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन